जादों नोंनि बाबा सना रेलगारि ज' खारबाय थानोसै चप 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 रेलगारि चप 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 itu jangan bro apa fullkopi hakan nih mesti jangan dah aja ini kesal coba आखाया गुसु जाबाय थानो मोजाङानो र' दा लायगोन आङो फाजा हागोननो फै गाबनो नाङा गाबबाय थाबा बारा जायो दे सोर सोर फैदों कमेन्ट होदो लाइक थुना होदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना गालांदो अननानै फैनो नाङा गोलैयो सौथुयो अय थांनो स्कुलाव गिदिर गिदिर नङा देग्लाय नै बिनिफ्रायनो देरनो रोङा फिसाजारसो जि गिदिर गिदिर जाथावथाव नुयो सेमोन बिफां गैयानो गैया ओमफ्राय गिदिर गिदिर जादोंलाय बार गारलायबावसैसोमोन गोराथार माथो बिबो सिरि सिरि हाबनानै थाफैखो कमेन्ट हरदो गावजों गाव बेदर हारासेखौ जानो गियो ओरै फैदो स्कुलावबो थांनो हाया मानो मानो जाबाय आलु जानो नामा फुलकबि जानो नामा जानो नामा आयौ बोरै सिखाया बौगोन मारै बिदि साबख'खो बाबाया बेदरखौ दाजासिथि बाबादों नोंसोरल' जानांगौ माने नोंहा मोनजाया बासना नों मैया बारा जानाया बेदर जानानै
थायो फिसा लाइक थुना होदो दे सोर सोर दङ अननानै कमेन्ट हरदो लाइक थुना होदो चेनेलाव गोदानबा आरो साबस्क्राइब खालामना होदो आंनिफ्रायबो मोनफिनगोन मुख्रासो मोनबोबा नोंनि बे मेथाइ अशोक बसुमतारी लाइक दान थेंक इउ आंनि लोगोआव फैनानै लाइक थुना होफैनायनि थाखाय अशोक बसुमतारी मा खालामदों मारै दं खबर सबर मा ओंख्रि संखो खोन्थाहरदो दे गोदानसो नामाथाय गोदानबा आंनाव साब मोनगोन नै अलावखा नोंना गोदान नङा गोजामसो डिउटियाव दं नानि आरोना डिउटियावसो मा ओंख्रि जानानै थांखो डिउटियाव आब' आंखौ नानि होनबाय नालाय आंहाबो आब' होनबाय मा ओंख्रि जाखो आब' आं चेक खालामनो नानि दे चेक खालामदो आंनावबो गोदान मा ओंख्रि मैगं हादों मैगं जाथ'वाखै ए जोंहाबो फुंनि ओंखामखौ जाखांनानै नै दासो मैगं सायफिनदों आं फुलकबिजों बयलारजों जानोसै You are doing oi parts बुजियासां You are doing खालि जइन किसुनो मैया जइन खालामदोंमोन ना मा होननाय जाखो आं माबा रोङा दे हारसा गुड लाइक थुना होदो आरो आंनि चेनेलाव गोदानबा आरो साबस्क्राइब खालामदो आरो ना You are doing आंनाव साब गैयाथ' आरो ना आं खालामना होनोसै बलाव थुबाय आङो बलाव थुना होखाबाय चेकलिस्टआव दंखायो नोंना जोबोद साबायखर आब' दंखायोबा बाबा दलथारसोन आरोखि नै फिसालाया नाना बिराद दुस्थ जागासिनो स्कुलाव थांनो हायाखै गालथाव जाना होदों बिराद खस्थ' You are doing खुलुमबाय होनदों आरोना खुलुमबाय गोसो गोथारै जोबोद साबायखर बावहरबाय आंबो मारै दं खबर सबर खोन्थाहरदो दे You are doing मानसिफोरनिखौ बुजिजोबाबो आं रायज्लायनो रोङा गुमैसो जागोन खोमानो गुमैसो माने आब' होननानै गुमैखौनो होनांसिगोन आङो माहानि अननानै खोन्थाहरलाय अशोक बसुमतारी गुमै नों गुमैसो जागोन होनबाय नालाय आंबो गुमै होनबाय आरोना
कमेन्ट होदो सोर सोर दंफैयो। आयौ बाबा सना खानाय दांनो नाङाखि। रंजालि बसुमतारी हेलौ आब' जायोना आदा जायो। रंजालियाथ' हिनजावसा आरोना नामा। क'क्राझारनिसो आङो अशक बसुमतारिया क'क्राझारनिसो आरोना। आमख'नि हांखो ना माखो आं बुजियासै। इवारदुनु कमेन्ट थानु मा थानु होननाय जाखो। अशक बसुमतारी गुमैया जोंना मा होनबावदों नोंनि यार्सखौ खिथालायनो। आंनि यार्सआ आंना दा 27 रानिं जागासिनो। गुवाहाटीनि आरोना इवारदुनुआ गुवाहाटीनि जोंना। मा ओंख्रि जाखांखो खोन्थादो जोंना आमाइसोआ सफैबाय। र' बाबा सना हारि भगबान नायनोनो मोनासै मायाव थांखो सोरनिबा लाइफआवसो थांलाबायबाय आखाइया थुनानै। जोंना आमाइसो मा होनदों आंहा क'क्राझार डिस्ट्रिक्टनिसो नोंहाबो बाबा दंलायो आरो औ बाबा दंलायो आंहाबो। इवारदुनुआ जोंना मा होनहरदों मय बुजिफावानाय आंबो बुजिया दे आंबो रोङा मानसिफोरनि खोथाखौ गासिबो बुजिजोबो खिन्थु आङो माबानो रायलायनो रोङा जाम्बिसो आङो। आयौ गोदोनाया मेवबाय। रंजालि बसुमतारिया जोंना मा होनहरदों आब'आ अशक लोगो जानोनोहाय अशक गुमै आंखौ गुमै होननो थिनदों जोंहा। अशक बसुमतारियानो मा होनदों नोंनि बोराय नालाय आंनि बोराय बुजियासै आङो मा होनखो अशक गुमै। जोंना इवारदुनुआ मा होनबावदों कामरुप डिस्ट्रिक्टसो होनदों आरो दा जोंना कामरुपनि फैदों जोंहा खिन्थु आं रायलायनो रोंबावा। केसे हबो मर होनदों आरो नै मा बुंबावनो आंबो जेबो रोङा। आनैसोनि बैसोआ 35 इयार्स जाबायनो। आंना एथ'बां मानि बुरै जायाखै बैसोआ। आमाइसो बैसाग फैनो रोङि बैसागा फैगौ लाखिना लाखादोसो खाथेनानै बैसागानो फैनो रोङा बेना। आं एसामिसबो रोङा इवारदुनु खालि बर'ल' रोङो। आं गाबनोसो ओंखारबाय दे। रंजालि बसुमतारिया जोंना गुमैयै आब'आ मा होनदों ब्लु होनदों आरोना। आं ब्लु होनो गियो इवारदुनुआ ब्लु होनो गियो। बावबायसो आं नामखौनो MMG आमाइसो मा ओंख्रि जाखांनानै डिउटियाव थांखो ना थांथ'वाखै हरदो दे। थोरिया मा होनदों जोंना कमेन्टआनो केजे हब'आनोसै आं रोङा कि खब' होनलायलायो नामा मा बुंनो नागिर आं हारसा खाथि थेवबो आं हारसा दङ दे। कपि खरिबले नों फरायनोबो रोंबावासैसो इवारदुनु। आं बुजिनोनो रोङा फरायबाबो फरायला दे आङो अननानै गाज्रि मोननो नाङा आंखौ अनदो। अशक बसुमतारिया जोंना मा होनदों बोरायनि यार्सआ बेसे आंना बोरायनि यार्सआ 35नि बारबावबायसो खोमा बोरायथारखौनो मोनबावदोंसो आङो लेलेबुदो। रंजालि बसुमतारिया मा होनदों ब्लु गैयाबा बोरै लोगो जानो सार्च खालामनानै लादोदां जोंहा आब' इवारदुनुआ
आंना बेसेयानो 27 रानिं MMB लगा जोंहा मावदों खानि मोनलायबाय बेना ओमफ्राय बुंबाय थायो नोंना बा मा बुंगोन जोंना MMBया खानि मोनलाबाय होनदों आरो ना आंखौ कमेन्ट फरायनो रोंगौ खानि होनदों आरो ना आं हारसा रोंखाया खानिखासो आङो मानो मेवथुबाय थाखो स्कुलाव थाङाबाथाय बिराद उफुद्रुक स्कुलाव थांनो हायाखै जोंना अशोक बसुमतारिया मा होनदों आं बाजैसो लेंगोन होनबानो लुबैनि बाजैसो लिंसिगोन खोमा खानि मोनलायबाय ओमफ्राय बेना लेंगानो ओमफ्राय गेसो बुंबाय थायो नोंना बा खानिखायनो खारबाय खोमा ओइ मेवो ना जानो रोङा नै जाहैलाय लोंबायसो देनां फिसालाजों सोलोंजाबाय थानोसै आङो आंसो खोमा दैथुन लाइक दानाबो थिंकिउ जोबोद साबायखर थाबाय दैथुननि लाइफआव आंना दिनै लाइफ फैनायानो लेट जादों फिसाला उफुद्रु खालामबाय थानानै दाबो नै बिराद उफुद्रु थेवबो दसे होनाय जाबाय बेसे गोबाव होनो हायो आंना 55 इयार्स जाबायनो ओमफ्राय आंना गोसोआ बोरायनो रोङा माबा उन्दै सिख्लाफोरखौसो गोसथोलाबाय जारलासो जागोन नोङा माथो नों दानो 55 इयार्स जादों आयु बेखौ बानानै ओंखाम संनांगौबाथाय हाला नोंने आं डाइरेक्ट बुंखायो 35आनो खुनुरुखुमसोबाव खोमा जाबावाखैमोन खोमा 35 माथो आंनि बोराय इसेबांखौनो नुवा आंसो खोमा दैथुन मा ओंख्रि संखो आब' आङो संख्रि नै दासो आङो फुलकबिजों दाउ बयलारजों हानो नागिरदों हादों मानि हाबाय आरो फुलकबिखौ मानि दाउ बयलारा मैयानि नालाय एवथ्रुमनानै दोनखानायसो दसेनो जायो ओमफ्राय टमेट' बाथोन जागोन खोमा संनो थिनलांदों संनानै दोनसै खानायखौनो जोबोर खालामना होजोबो ओमफ्राय दा खानाय थाबाथाय रागा जोंजागोन आंहा खानि नङा खानिसो होनदों आयु मानो कमेन्ट फरायनो रोङा नालाय एसामिसफोरनिखौ बेखौ खानि आरो बर'निखौ रोङो नालाय मोजां खानि नङा बर' थाइसे खानि थाइसे गुनु बुंनांसिगोन आरो खिन्थु आंनि हौवाया बिराद बयसो आङो लाइफआव बाख्नाय जायो आंना बाख्नाय जायो MMB नोंना 35 जाबावाखै खोमा खुनुरुखुम 30फोरल' खोमा नोंनालाय खानायसो होनदांना आरे कमेन्टखौनो खानि ना फरायबोगासिनो आरोना आङो नायफिनसै आं र' खानाय मोनलायबाय खानायसो आरोना आंना इन्दिखा फुनाखैथ' आं दा खमैखौनो खानाय होननायखायसो आंना खानाय मोनाखै आंना दानो खानाय मोननांगौ 27आवलाय
27 खानाय मोनो सोरबा ओइ ना 27 खानायबो दा आंना 30 रानिं हिनजावना 26 रानिं आंना फिसालाना 4 रानिं जागासिनो मेथाइ जानो हाबा आबैयानो दोनलां निगोखाबाय आबैजों थांदो नै आं ओंख्रि संसै आया क्या बसना ओंखाम जानोसै निगिरदों ओंखाम जागोननानै दोनलांगोन गन्डगल नै गन्डगल 55 जाबायनो माबा थुरिबारियावबा बिबार बारजोब्बाय थुरिबारियाव दा बायदियाव खासिबारियाव बिबार बारा ना मालाय बारखांनानैसो थांजोबबावबाय खासि बिबारा आंसो र'दे MMB आंबो नेबाय होननाय सोलायलांबाय आंसो खोमा दैथुना जोंना अन थानायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर आंनि गोसो गोरबो खना सिंनिफ्राय निजिरा बायदि साबायखर हरबाय जेराव खिथाया सहैनायनि हो बाजानो मा बाजानो अशोक बसुमतारिया जोंना मा होनहरखो गुमै होननो नागिर आं ओंखारनोसै बाजै सना दे खामानि दंबा बेस्थ'बा ओंखारदो आरो ना डिउटियावसो दं होननानै खोन्थाखादों नालाय नोङो दहाय ओंखारदो दे जेबो नङा दसेबाबो टाइम होफैनायनि थाखाय आयौ गार्देनखौनो खालामदो ना नोङो होमबालाय बिबार बारजोब्बायबा बयबो बेरायहैनायनि जि गयारि सफैनो हादों जोंहा एसे आंखौलाय साबायखर हरला ओमफ्राय नों हो आब'नो हरगोन जोबोद जोबोद साबायखर आयौहाय मानो बुखो जि गयारि ना जोंना आंनि एलबियाव फैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर हाखर हाला बिलो मा गासिबो जेराव खिथाया माने आंनि साबायखर होनाया थांजोबथों अशोक बसुमतारिया बाय बाय होनदों आरोना फिथा हामा आंबो दुगैनोसै भुटानाव थांनोसै आनैसो दे औ दे होमबालाय आमाइसो दसेबाबो आंनि एलबियाव फैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर दे थांदो आमाइसो दिनै बिब' हरगोन आं जाम्बालाय मोनाबा सिन्था दा खालाम आमाइसो गुमैसो जानायनि आंसो खोमा दैथुना जोंना अन थादों थेंकिउ जोबोद जोबोद साबायखर अन थानायनि थाखाय जोंना जि गयारियाबो मा बुंहरखो बाबु ना नानि हो आब' बाबुसो जोंना बिराद दुस्त बाबुआ नानिया रांखिनि जायो राजा राजाया दुस्त जायो स्कुलाव थांनो हायाखै सुनिबारावबो थांनो हायाखै समबारावबो थांनो हायासै नै दिनैबो गालथाव जाना होदोंना बिराद दुखु बिमा बिफाफ्रा आथिं आखाइ गुसु जाजोबो जोंना जि गयारिया मा होनदों लाइक दान आब' जोबोद जोबोद साबायखर गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय MMB ब्लग र'सनानोखि आंनि आबा भुटान होनलाय खोथानो आंना खानासो थाइसे खाना थाइसे माबा मा होनो बिदिखौ आंबो होननो रोङा डिउटियाव होनदों आरोना जोंना भुटान होनाखै जारला जागोनलै आरे डिउटि होनदों आरोना आं डाइरेक्ट भुटान होनना फरायदों सथ लिरनानै गावहाबो MMBआबो थाब लिरनानै थांनो लुगैथारो आंसो खोमा दैथुन अन जोबोद जोबोद साबायखर ना सिजौ बिफां आरि फैनो हादों आरो ना गोजोन फुंबिलिनि हामलायनाय बावहरबाय
आंनि एलबियाव फैनायनि थाखाय जोंना जि गयारिया जोंना मा होनबावदों र' होनबाना आब' आं आइदे मा होनदों मासरुमाव दै सारना होनो मा मासरुम हामा सुनो सिजौ बिफां आदै जोंहा मा खबर सबर मारै साजाबाय दे आबा आंनि लोखि आबा हैया जेरै खालामनो हैया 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 खोनासंनोनो हाला बे नै आं बेखौ सुइनो हाबासोना नङाबा आं टमेट' एवगोनसो दे ओंहो होननो नाङा हामा रावबो मोना बिदिबा ओमफ्राय नों लेखा फरायदोंना फरायाखै जेनेबा लेखा रोंदोंना रोङाखै नों लेखायाव बिदि बिमाजों उल्था उल्था नांलायनांगौ उल्था उल्था गाबनांगौ होनना बुंदों रावबो बुंबाना हामोन आबा गाज्रि होनो बिदिबा मानसिफ्रा अना बे गथ'आ मोजां नङा बिमाजों उल्था नांलायो बिमा सिरि थानो थिनबा थाया बियो उल्थासो होनो थांगोन र' बेखौल' थांगोन आबा 계속나. 더 밑에 가 있어. 난도. 나는 이거 가지고 다니는데. 나 그거 습살하나? 일비याव सोरजों गेलेलायबाय थाथ'दो आरो ना कमेन्टखौ गावस्लायबाय थादो बेखौल' जाननानै थांगोन नङाबा मारै मोनगोन माला मोनगोन बाबाया दा रागा जोंफैगोन ना दाबो ओंखाम सङाखै दाबो ओंखाम मोनाखै मा खालामनानै थाया होनफैबा खोथायानो सेस दै थाबाय आं बामबाय थानो हाया जादों मामि फिसा साया बामबाय थानो हायो नामा थ' रायसुर थ' फैदो खारजोबखो ना माखोथाय मानसिफ्रा सानैल'सै जिगयारि सिजौ आदै खारखो ना माखो आंसो खोमा मा ओंख्रि ए हेलौ बिमा सना सा बिटिवाइ बिमा जोंनानै थांनो हायाखै स्कुलाव बिराद लेखा फोरोंनोनो मोनाखै लेखानि सोमोन्दै गिबायसो आङो आसा बिटिवाइ गुड मर्निं जोबोद साबायखर थाबाय आसा बिमा दे लायथ'वाखै बाथुन दे बिमा मा खालामदों बाबाया लोमजागायाखै जोंना नै मेथाइसो जानो लायनो जोंना सनजित गयारि सफैनो हादों जोंना औ होनहरदों आरोना डाइरेक्ट मा खालामदों होनदों आब' नै फिसाला मेथाइ जानो लांनो फैदों आयै नै दखानाव फैलाय
खोनाबाय जाथ'वाखै आङो आसा बिटिवाय जोंहा फुलकबिजों माबाजोंसो जादों जादों संनो नागिरदों दाउ बयलारजों होनना बुंहरदों आरोना रायलायहरदो आसा बिटिवाय जोंना मा होनला 6 लाइक दान हारसिंनो 6 जानायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर अन थानाय थाबाय थेंक इउ सनजित गयारि लाइक दान थेंक इउ नांला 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 फैदो आरो बेखौबोनो आसा बिटिवाय सोंहरदों आरोना रायलायहरदो बिटिवाय गोथाव दे ओं जोंनाव फैनोबा फै फुलकबि लांफैनो आजाखौ स्कुलाव दोनबोदोंबा दसे हाफैथ' सनजित गयारिया जोंना मा होनदों मा एसे समायना जाखो आसा मालाय सिन्दुरिखाना जोबोद साइसखा बेखौ लाथ'नो मुथुथुजों जाजाय जि साइस नुयो देलायबाथ' आंसो खोमा दैथुन अन जोबोद जोबोद साबायखर थाबाय आंसो खोमा दैथुन अन थानायनि थाखाय दहायनिफ्रायनो सनजित गयारिया जोंना मा बुंहरदों दैथुन ब्र' मारै रायलायना बेयो बिदिनो न'आव जिरायनोसै थ'दो बिसिदो आराम जिदो सनजित गयारिया जोंना मा होनदों दैथुन ब्र' दानि नोंनि निउ भिडिअखौ नायबाय आं होनहरदों आरोना आंनिखौबो दे नायना होदो खिन्थु भिडिअखौ हगाराखै आं बिराद गोबावसै हांसो दैथुन अन मा ओंख्रि जाखांखो दैथुन अननानै खोन्थाहरदो दे सनजित गयारि होनदों जोंना सनजितआ होख्रावहरबाय माखौ नुना होख्रावखो हांसो खोमा दैथुन कमेन्ट नुदों आं दासो फुं नायदों आं नु दोनहैदो बेखौ जोंना सनजित गयारि मा बुंबावदों एसे नायना हरदो आंबो नोंसोरनिखौ नायगोन आब' होनहरदोंमोन खोमा जोंना नै आसा बिटिवाया गल गलसो मोनलायबाय आरोना गल गल जायो बिदिनो ओरै थांलाय ओरै फैलाय होबाथाय गल गल जायो नेट नाङा माने मोनसे जायगायावनो थानानै दलर होबाय थायोबा माने नेटआबो नाङो सनजित गयारि नामा बन होननानै जोंनाबो गयारि आया गयारि नङाथ' आं बिटिवायसो लिरदों आसा बिटिवाय मा होनदों नङा दे आगै जोंथिं नै आसा बिटिवाय खोनादोंना खोनायाखैमोनथाय नोङो दहाय गल गल गिदिंनानै जोंनाव फैनोबा फैयोदां दसे दाहाय स्कुल गबा 12थायाव खोनाबाय बेसिम थाखो कमेन्टआ सनजित गयारिया जोंना मा होनदों नुयोलै आसा होननानै होख्रावहरदों आरो आंसो खोमा दैथुन अन थेंक इउ आसा बिटिवाय आंनि बाजैयासो मोजांसिन होनना बुंहरदों आरो दा सनजित गयारि माहानि नोंसोर आब'मोन आंखौ सोंखो ना आसाखौ सोंखो आसा बिटिवाया मा होनदों जोंना मानो बिमा सना फै दसे फुलकबि दङ जोंनाव सनजित गयारिया जोंना मा होनदों नेट प्रब्लेम नोंनाबो नेटआनो नांहां नाङाहां जायो बिराद स्ल'
आंसो खोमा दैथुना जोंना अन थादों जोबोद जोबोद साबायखर अन थानायनि थाखाय आसा भिडिअ मा होनबावदों जोंना माइब्रानि जौ बिदै दं नामा बिमा सना ओहो सङाखै आं संनोनो रोङा बैसागुबाबो गोखैसो मोनलोङो आंनिखौ मालायनिखौ गोदै गोदै मोनलोंबोनानै नों बहानि आब' आङो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बासुगाव टाउननि खाथि जायो आरोना बारा गोजानद्राय नङा बैसागु फालिग्रा नामा औ आं बैसागु फालियो बिल्डिंजों फालिलायबावो जोंथिं आसा भिडिअ खाथि खाथि जायो सनजित आगै औ खाथि खाथि जायोथ' आरो बिहा ओरै बांगाल लगानि जाहैबाय आंहा ओरैहाय आमगुरिनि जाहैबाय खाथि खाथि जायो 10 मिनिटनि लामायानो लाया सनजित गयारि औ होनना बुंदों आरोना आसा भिडिअ जोंना मा होनबावदों काजलगाव चिरां औ काजलगाव खाथि काजलगावआबो जोंना 20 मिनिटआनो लाया सनजित गयारि अ लोगो दंमोनलै आंहा काजलगाव औ काजलगावनि लोगोखौ सिनाया काजलगावनि मानसिफोरखौ रावखौबो काजलगावआव रावबो सिनायनो गैया नालाय आसा भिडिअ मोनथिगोन खोमा नाम बुंहरबा काजलगावआवबो गामि थायोना काजलगाव मा गामि खोन्थाहरलाय दे सनजित गयारि खारजोबखो ना माखो गथाय गामिखौ मिन्थियाबाथाय जों मारै मिन्थिनो आरोना गामि मोनथिबा औ खाथि खाथि होननानै बुंनो हागौमोन आं मिन्थिया होनना बुंहरदो आरोना आसा भिडिअ जोंना औ मिन्थिखायाथ' आरोना काजलगावखौ खाथिबाबो जों मारै मिन्थिनो सिना जाना गैया नालाय सनजित गयारि मा होख्राव हरखो जोंहा एसे नायना हरदो दे आंनो माबायदिखौ नांगौ नोंनोबा सेकेन्ड नांगौ ना फार्स्ट नांगौ नोंनोबा जारलासो जागोन सनजित नों बबेनि दे खोन्थाहरदो चिरांनि हिनजाव नांगौ नामा जोंना बियामबा बैसागुआनो जानो रोङानो बैसागानो जानो रोङा एरखि लाबाय थायोनो खारखोना माखोथाय बिया जोंना दहायनो थांदोंमोन आं सनजित गयारिया जोंना मा होनदों उदालगुरिनिनो उदालगुरिनिसो आरोना आसा भिडिअआइ मा नायखुमाखो नोंलाय एन्जर बायदि सनजित गयारि मा ओंख्रिया नै टमेट' बाथोन एवगोरबाय आङो ओमफ्राय फुलकबिजों बयलारजों संनो नागिरदों सनजित गयारिया जोंना मा होनदों मा जाया बुंखो जाया माने जायो हरजायो नायजायो जोंना नै हिनजावनि हौवानिया सानै दंखायो आंजों आसाजों जाना हरगोन लिंगारखासै जोङो बिदियाव आमाइसो आमाइसो जाखो आंहालाय आमाइसोआ खारबाय दहायनो बैसागानो जानो रोङानो बेनाबो बैसागानो खाथियाव फैयानो एरखे जाबाय थायोनो आसा भिडिअआ होनना बुंहरदों आरो गैला आ खारबाय दुगैदोंसो खोमा दुगैनो होननानैसो ओंखारदों सनजित गयारिया जोंना होख्राव हरबाय रागासो जोंहरलाबायबाय माबा मानो रागा जोंनांगौ रागा जोंनाङा सनजित गयारि अखा हादों आरोना नोंसिनिथिं जोंथिं ओरै नोंसिनिथिं अखा हानायखायनो माबादों खोमा दोमैदों खोमा सान्दुङानो बारा खरा नङा
सनजित मा सिन्था जाहरखो ना रागा जोंनायनि आसा बिटिवाइ अन जोबोर साबायखर थाबाय आसा बिटिवाइ अन थानायनि थाखाय जोंना सनजित गयारिया मा होनबावदों नोंसोरखौ लोखि गैया अखा हाया बेखायनो लोखि दङ लोखि गोनांखायनो अखा हायाखै अननानै आसा बिटिवाइ ससमा गोदान बायदों नामा बैसागुनि बायखाबाय नामा मोसानो सनजित गयारि आसा कमेन्ट होनदों हरदो होनदों आरोना कमेन्ट हरथारनांगौनो एखेबारे बिदि ससमा देखायनाङानो बिदि नायखुमानाय देखायनाङानो आसा बिटिवाइ दानो जाजोंसैबोलाय हो मिनिख' बिराद खेनो सनजित गयारि मा मावो नोंसोर हासबेन्डफोरा जोंना हासबेन्डफोरा बिराद गिदिर साख्रि मावो सानैनाबो सनजित गयारि आसा नाब्ले आसाया नाब्लेसो आरो मालाय गुफुर गावदांदांथार मानो नाब्ले जानांगौ जाखो आसायालाय आसा माथो नाब्लेसो होनजाखो एथ' साइस मानसियानो जारलासो जागोन जेबो मावा हालुवासो थगायदों आसासो होनलायलांबाय सनजित थगायदों बियो हालुवा नङा सनजित गयारि आसा नाब्ले होननानै गाबहरबाय आरोना बिथाङा हिनजाव मोनाखै खोमा नंखायनो गाबहरदों नागिरना हरसै नामा आसा बिटिवाइ ओरैजायनि चिरांनिखौ लाबोदों मोजाङै गेलेमा आरो बाहाय मा अन्थाइ खुबैदों नोंसोर थारला नायख'वामोन खुबैनाय अन्थाइ खुबैनाय नाब्लेखाबा होनदों आरो जोंना नाब्ले नङाहाय नाब्ले नङा सुन्दुरिसो जोंना जि साइस गारि होनबा सनजित गयारि गाबाखै मिनिदोंसो सनजित गयारि होनहरदोंमोन आरो गाबाखै मिनिदोंसो होनना बुंहरदों साबिथ'वाइ मिनिदोंसो बियो होनना बुंहरदों आरो मोदै थरसे लानानै मिनियो सोरबा मिनिनाया मा फोलानो जानानै टमेट' बाथोना मोनबाय आं मैया गोरा रायलायनायनि आंहा मैया रायहरजादों एलबि होग्राया मानो एथ' राखाव रायलायो होननानै राखाव खोनाथारदों आं रायलायनायखौ खोन्थाहरलाय आसा अननानै आं मैया रायहरजादों एलबि होनाया मा राखाव रायलायो गोरा होननानै हेलौ कि मास फाइसे आयु होनना बुंहरदों आरो हेलौ कि मास फाइसे आयु गराय मास फाइसे होनलायलायो नामा आयु आरि नामा होनलायलायबावसो नामा सनजित गयारि मा होनदों गोदैसो खोनायो आं मिस्टि बायदि जाखोना बेरे मोदै बायदि गोदै खोनायो जाखो नोंसोर नुबायदि जाखो आं बुजियाहाय बिदिखौ आसा बिदि खोनाया दे दाउ मैना बायदिसो खोनायो दाउ मैना बायदिसो जालायबाय आरो सासे दाखालि मा होनहरदोंमोनलाय दाउ खौवौ बायदि खोनायो ना मारै होनदोंमोनलाय गोथाव नुबावलासो आरो सोरबा मालाबा दाउखा बायदि खोनायो होनहरगोन र'
मा गोरा गोरा खोनायो आं रायलायनायखौ आंनासो मैसो गारां होनदों आरो अबे मैसो गारां जाखो आंहा गावनि गिदिराव आराम खोनायो नोंनिलाय गोदान सोन्दोगिरिया जोंना मा होनदों र' आसानि भिडिअखौ नायहैनो आं दे नायहैदो आसानिखौबो नायना हो बेयाव जोंखौ थगायबाय वानखेनिया बोरो मा जाहोयो वानखेनि अमा जाहैनो दाउ जाहैयो वानखेनि आयौ बुसा हारसिं फैबाय बुसा मानसिखौनो उनसिं सेंग्रा गोरारासो नुथारो फैदो पार्टिनो माला दे खोन्थाहर खबर हरबानो थाङो माबे आबा आलुआव गारजोब्बाय मानो बेफोरबायदि नोङो मानो आलुआव गारजोबखो पार्टिखौनो दाउ बिबुजोंसो जानोसै नामा दाउ बिबुआसो गोथावलै दाउ बिबु साबिथिवाय वानखेनि बेखौनो जाहोदो नों आंनो खारजोबखोना माखो सानैल'सै फैया माथो नों थाङा जायो सोरबा दाख्लि थांनायालाय बावदों नोङो बावदों खनजि ब्लु हो गयारि मा होनदों ब्लु होदो आं ब्लुखौनो होआ आं आसानि भिडिअ नायनि आसाया नोंजों माबा नंखाया आरो लोगो नंखाया बिराद खानुदो सनजित आं आसानि भिडिअ नायनोनो नायहैदोब्रा आराम माबा खालामनो अराव दंखायो ना नायनो ना नुखायो माथो अननायानो बेखौ अना मानोबा मानोथाय मैयाबो खरिखौ होथाराखै खरि बिनायखौ बेखौबो मानो अनो बिहाबा बुलायनो रोङिखाय अनो र' बुलायनो रोंबा अनला बेखौबो सारायखौल' दों लानानै फैबाय आंहा बावनानै फुल कफिखौनो लाबोनो बावबाय सुनो गाबोननिफ्राय ब्लु होजोबगोन आं जाय फैगोन आंनि एलबियाव गाबोननिफ्राय ब्लु मोनजोबगोन दिनै होथ'ला आरो खिन्थु आइडिजों फैयोबा आंनिफ्राय ब्लु मोननाय नङा खिन्थु बे खोनाबाय गासिबो हाथाव बिमासोना औ दे आंबो दोनखानोसै ओमफ्राय आं लेंहरनाया फैगोन ना फैया खोन्थाहरलाय थांखो ना माखो दे मानो बायबाय लाखो खोन्थाहरलाय खिन्थु गयारियाबो दे सोनारबाय आरोना रागा जोंबाय बाय जागोन दे ओमफ्राय आइडिजों फैबा खिन्थु आंनाव ब्लु मोननाय नङा मेन आइडिजों फैबासो आंनाव ब्लु मोनगोन आं आइडिफोरनो भिडिअ ब्लु जेबो बुंहरोना र' सम मोनबा थांगोन हाब गियानपुरिसिम फैनो सम दं नोंहा ओमफ्राय जोंनिसिम फैनो सम गैया ना मा जाखो जारलासो जागोन दे नोंजोंबो आं हारसिं मा खालामनो औ गासिबो थांजोबनानै हारसिंलाय माथो खालामनो आरोना ओमफ्राय दहायनिफ्रायनो सासे दंखुमायो जोंहाबो कमेन्टबो हरा माबो हरा कमेन्ट नायगासिनो सोर जाखोथाय गिबायसो आङो फन खालामगोन आंबो एलबि दोनबा नोंनाव फन खालामगोन आंबो दोनखानोसै बारा गोबाव होला गोबाव जाथारबाय होनाया नोंसिनि बोराय दं आंना बोराया
सोलाबालै अन थानो दस्रानि मबाइलजों थाना होदोंबाबो हागोन आरो ओमफ्राय खिन्थु गावनि मबाइलजों नेट गैया माबा गैयाना रिसार्ज गैया सोआखै गावनि मबाइलजों दस्रानिजोंबा थागोन खोमा दिनैहाय आङो ओरैनोबा फिसा फिसाया खोनासंखुमाग्रा नेम दङ कमेन्ट हरालाबानो खारबायबो दे नंमारगौमोनदां दे माथो मिथियो सानबाय बियो नोंसोरलाय मारै मारै इउटुबार जाखो जानोनो समायथारामोन नामा जोंलाय जारलासो जागोनहाय आं गिबायसो आं दाननोसो लानांसिगोन गिबायसो आं कन्टेन्टखौनो लाबोनो रोंखाया नामा अबस्से मारै मारै जालाबायखोथाय कन्टेन्ट लाबोनो रोङा गारा आं नोंसोर इउटुबार जानानै बांगाल हौवाजोंल' दाखारखोमा ओइ जों बांगालखौ नांखाया जोंना हाबा जाखानाय मानसिया खारनो रोङो सोरबा समजों गोदाव सोराव रायलायखायो माबेयोबा रेफारि मोनदों माथो गोमोलाय बाय बाय आब' थांथ'नोसै औ दे आगै जाला मोनासो रायलायनाय जाबायहाय आगै गाज्रि मोननाङा खर'आनो दाबो सागायाखै आयै जाबासो र' आं बानायनानै लानोसै नै बेखौ एवखांबानो थावाबो गैला नै जोंना जोब्बाय दाहाय लायनांसिगोन थांगौ नै आयंखौ मालाय साहा लोंनो लेंदों लोंहैथां लोङालै दे आंबो दोनखानोसै सोर सिरि हाबना दंमोन दे कमेन्ट मोनसे गारदो होनबालाय मानसिफ्रा सोरबा सोरबा खोन्थालांनानै थांबाथाय बिराद मोजां मोनो आं गोसोखौनो ए आंखौबो माथो होलायलायो सानो